Hello friends, borebai Bodo for official YouTube channel asa kalama boyबो मोजां दङ दा finally गोदान official notification बेनजाबाय daily police आव गोबां निकेस दंमोन जे माला एप्लाइ खालामनो हागोन आरो एग्जाम माब्ला जागोन दा मोननै आपडेट MTS लोगोसे daily police constable आव स नोंथांमोननि एग्जाम जानो थांगासिनो दङ बेनिफ्राय माबादि प्रसेसआव साख्रि मोनगोन बेनि सायाव नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाना फैबाय दा जायफ्रा चेनेलाव गोदान बड' जब इनफ'आव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन दा जुलाइ जानाय लोगो लोगो गोदान भेकेन्सि फैगोन एडिआरइ 2.0 जेराव क्लास 8 पासनिफ्राय डिग्री पाससिम हागोन दा जों फैग्रोबाय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो इम्पर्टेन्ट नटिफिकेसन नायनोसै बेनो जाबाय एग्जाम डेट ओंखारबाय डेली पुलिस कनस्टेबलआव स' बेयाव हिनजावफोर हौवाफोर गासैबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एन्ड बेनिफ्राय डिटेल्सआ फैगोन नेक्स्ट लेभेलाव दा फार्स्टनि पस्टआ जाबाय कनस्टेबल डेली पुलिसआव दा एग्जामा जागायसिगोन बे एग्जामा अनलाइन जायो दे दा 14 नभेम्बरनिफ्राय जागायगोन एन्ड बेनिफ्राय डिसेम्बरावबो जाहैगोन 1, 4 एन्ड 5 दङ स' नोंथांमोना नुनो मोन्दों बेनो जाबाय कनस्टेबल डेली पुलिसआव एन्ड सेकेन्डआव MTS डेली पुलिस ओंखारदों बेबो नोंथांमोननि एग्जाम डेट ओंखारजोब्बाय बेनो जाबाय 6निफ्राय जागायसिगोन फेब्रुवारि 2024 आव स' नोंथांमोना बेखौबो अनलाइन एग्जाम होनांगोन दा फार्स्टनि पस्टआव बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ होनोब्ला प्रिभियासनि रिलियाव बेयाव HS पासखौ लादोंमोन लोगोसे ड्राइभिं लाइसेन्स नांगौ स्मार्ट कार्ड बेनो जाबाय LMB हौवाफोरा बाट हिन्जावफ्रा बेयाव नाङा एन्ड बेनिफ्राय MTS पस्टआव नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो हागोन हिन्जावफोर हौवाफोर गासिबो हागोन बाट हौवाफोरा LMB लाइसेन्स नांगोन डेली पुलिस कनस्टेबलआव बेनिफ्राय MTSआव नाङा एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि हिन्जावफ्रा डेली पुलिसआव जेबो लाइसेन्स नाङा दा बे जाबाय नोंथांमोननि अफिसियेल नटिफिकेसन बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायगोन जे माब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे SSCआ बे एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन अनलाइन आरो आसामाव एग्जाम जागोन एन्ड रानिंआबो नोंथांमोना आसाम स्टेटआवनो जागोन दा लोगोफोर गोबाव खालामा स' बेनिफ्राय पस्टआ फैथावना 10,000 खाथियाव फैथावना स' नोंथांमोनाहाय मोननो हागोन मोननैजों पस्टआव स' बेनिफ्राय रानिंआ नोंथांमोना 1600 मिटार्स हौवाफोरा हिन्जावफ्रा 800 मिटार्स जायो डेली पुलिसआव जेराव आसाम पुलिसआव बेबादि खारनो मोन्दोंमोन SI लेभेलाव थिग बेबादिनो सेम टु सेम जायो आरो बे ISL जाग्रा नोंथांमोननि गुवाहाटियावनो जागोन बेयावनो नोंथांमोना रानिं खालामनो हागोन नाथाय एग्जाम पास जाथारनांगोन एग्जाम जाग्रोगोन एन्ड बेनि उनावसो फिजिकेल टेस्ट बेनिफ्राय मेडिकेल टेस्टआव नोंथांमोनाहाय मोननो हागोन दा माब्ला एप्लाइ जागोन जों बेखौबो नायनोसै डेटआबो ओंखारखाबाय दा बेनो जाबाय नोंथांमोना कनस्टेबल डेली पुलिसआव मोन्दों नोंथांमोननि एप्लाइ जागोन सेप्टेम्बर 1निफ्राय जागायसिगोन लास्ट डेट 30 सेप्टेम्बर आरो एग्जामा डेट ओंखारखाबाय जोंहा 14 नभेम्बरनिफ्राय जागोन बेनिफ्राय MTS पस्टआबो नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हासिगोन बेनो जाबाय जोंहा अक्ट'बर 10निफ्राय स' अक्ट'बर 10 जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामदो एग्जामा डिसेम्बर एबा जानुवारि 2024आव मोनखादोंमोन ना दा बेबादि प्रसेसआव नोंथांमोनाहाय मोननो हासिगोन डेली पुलिसनि आन्डाराव दा भेकेन्सिया मोननैजों 10,000 खाथियाव थागोन बायदि आरो जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन फैबावो स' नोंथांमोनाहाय लेटेस्ट आपडेट लाबोगोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव